खुलुमबाय स्टुडियोआव उदांस्रि मुसाहारि इउपिपिएल आरो बिपिएफ खौ खौसे खालामनायनि थांखिया जोबनानै थाङाखै। इउपिपिएल बिपिएफ खौ मानो ज' खालामनो थांखि? इउपिपिएल बिपिएफ मोननै राजखान्थि हान्जाया खौसे जायाब्ला बिटिआरआ मा खैफोदजों मोगा-मोगि जानो गोनां जागोन? जों मा खोमाना लानो गोनां जागोन? नाथाय बर'नि माहारियारि आफाद एबसु बिएसएस बारग' बिएलटि वेलफेयारजों लोगोसे गोबां बर'नि आफादफोरा इउपिपिएल बिपिएफ ज' जाहोनायखौ इउपिपिएल बिपिएफआ मोनसे लामायाव बेसेबां फैगोन बेखौ गोबां सावरायनायखौबो नुनो मोन्दों। खौसेनि बाथ्रा सावरायबाय थानाय गेजेरावनो बिपिएफ दोलोआ गासै मोन 22 बियाबाव बिजाथि फोसावबाय। नाथाय एबसु बिएसएस एक्स बिएलटि आफादफोरा खौसे जानानै फिन आरोबाव मोननैबो दोलोखौ खौसे जानो खावलायो। बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर होनानै फिन आरोबाव बर'नि माहारियारि आफादफोरा इउपिपिएल बिपिएफ दोलोखौ ज' जानांगौ होनना खौरांगिरि मेल लानानै फोरमायो। लोगोसे खौसे खालामनो थाखाय थांखि लानायनि सायाव बाथ्रा दान्थे-बिदान्थे खालामनायनि सायावबो खेंफोरथि होयो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। आरो बारग' बिएलटि कअपारेटिभ ससाइटिनिफ्राय अलरेडि बुंबाय, जोंहा बारग' एनडिबि वेलफेयार एस'सिएशननिफ्राय बुंबाय। खौसेथिनि जि एजेन्डाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, एक्स एनडिबि, एक्स बिएलटि आरो गासै 16टा बर'नि माहारियारि गौथुमफोर, बेयाव हारिमु आफाद, आइजो अनसाय आफाद गोबां दङ गुबुन गुबुन। जोंनि जि हाबा मावनाय आरो जोंनि जि मोनसे नाजानाय बे थाद'नाय गैयाजासे सोलिगासिनो दङ। आरो बे खौसेथिनि जि बाथ्रा 2024 मायथाइयाव बे आराम्भ जादोंमोन आरो बे खौसेथिनि गोरोबलायनायनि बुजाबुजिनि जि मोनसे लामायाव मोननै बर'नि आन्चलिक राजखान्थि दोलो, गुबैयै इउपिपिएल आरो बिपिएफ, बे मोननै दोलोआ मोनसे लामायाव फैनानै बबेबा बिन्दोआव बुजाबुजिनि आधाराव खौसे आवगायलांनांगौ। आरो जों बयबो मिथिगौ, जोंनि दैदेनगिरिफ्रा बुंबाय, बड'फाया बुंदोंमोन जे थां आरो थांनानै थानो हो। खौसेयै गेरेमसा बर' माहारि दानायनि थाखाय बड'फाया जोंनो मोन्थोर होनानै गालांदों। दा बर' हारियाव आफादफोरा जों खौसेयै दङ। बर' हारियाव गुबुन गुबुन धोरोमाव जों दङब्लाबो हारि हिसाबै जों खौसेथि, जोंनि रावा मोनसेल'। आरो बे हिसाबैनो राजखान्थि दोलो हिसाबै भारत उदांस्रिनि उनाव बर'फ्रा गुबुन गुबुन दोलोआव दङमोनब्लाबो, आन्चलिक दोलो आरो राष्ट्रीय दोलोआव दङमोनब्लाबो, बिएसि बिटिसि आरो बिटिआर जि मोनसे सेल्फ डिटारमिनेशन, जि मोनसे आत्मनियन्त्रणनि जोंनि राजनैतिक आरो संबिधानिक जि अधिकारखौ लानानै जि सोमावसारनाय 34टा बोसोर एबसु आन्दलन, भलन्टियार फर्स, बिएलटि आन्दलन, एनडिबि आन्दलन आरो बिनि गेजेरावनो बर' आन्दलननि सिगां भाषानि रमान स्क्रिप्टनि आन्दलन, बे गोलाव आन्दलननि उनाव बर' हारिया दिनै मोनथाम गोरोबथा मोननानै जि 6 शेड्युल मोनसे एरेन्जमेन्ट जों जि मोनबाय। आरो बे एरेन्जमेन्टखौ जुदि सिस्टेमेटिकेलि खोब प्रपारलि आरो खोब मोजाङै जुदि जोङो फाउन्डेसनखौ लानानै जुदि 35 लाख जाति जनगोष्ठीजों लोगोसे बर' हारिनि जोंनि जिखिनि मोन्थाय आरो जों जि मोनसे एसपिरेसनखौ लानानै आन्दलन खालायदोंमोन, बे बिथाखौ, बे भित्तिखौ लानानै जों जुदि जाफुंसार होनांगौब्ला, जोङो जुदि गावस्रा-गावस्रि राजखान्थि भाबै थायोब्ला, एना-एनि जुदि जायोब्ला, हिंसा-हिंसि राजखान्थि भाबै अस्थिर जुदि थासारि जायोब्ला, आन्दलनाव गोबां शहीद जाबाय, मुंख्लं जाबाय आरो राजखान्थि गावस्रा-गावस्रिनि थाखायबो गोबां जोंनि जिउ गोमानांगौ आननेसेसारिलि बेबायदि थासारिया थांनाय समाव जालांबाय। दिनै सान्ति परिबेश फैबाय, गोजोन फैबाय। आरो बेखायनो जों हास्थायदों जे बर' हारिनि माहारियारि आफाद, हारि नाङै जों खौसे। किन्तु राजखान्थि दोलोफोराबो जुदि बबेबा बिन्दोआव, जों बुङाखै जे हान्जाखौ सिमफायनानै फैनांगौ, जों बुङाखै जे ओरै आरो बेबायदि खालामनांगौ। बे रायलायनाया टेबोलाव जेला रायलायगोन अब्लासो आराम्भ जागोन। बेखौनो बिथा खालामनानै हाग्रामा महिलारि बिथाङा दाखालि बावै फिन बिथाङा बुंदों जे एबसुआ आंखौ हांख्रायनो फैदोंमोन आरो हांख्रायनाय बायदि बिथाङा बुंदों जे प्रमद बर'जों आंजों जिरायहोनो थाखाय बिबान लानानै थांदोंमोन। नंगौ, दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांजों रायलायदों 2024आव।
बिथाङा खोब पजिटिभलि बुंदों। रबिराम नार्जारी खाम्फा बरगयारी एबसुनि जों आफादगिरि गाहाय नेहाथारि दङमोन आरो बे रायलायनायाव बिथाङा गावनि गोसोखौ दिन्थिदों। जोङो खोथा मथे प्रमद बर' बिथांजों जों रायलायफैदों, बिथाङाबो पजिटिभै बुंदों आरो सिडली बाइ इलेक्शनाव दान्थे बिदान्थे नांलाय खमलाय जानायनि थाखाय बे बुजाबुजिनि जि खोथामोन, सावरायनायनि जे खौसेथिनि खोथामोन, बे बन्द जानानै थादों। दिनै आं बुंनाङामोनब्लाबो बे खोथाखौ स्पष्ट बुंनो नागिरदों। हाग्रामा महिलारी बिथाङा बर' थुनलाइ आफादखौ लिंनानै सावरायदों आरो बर' थुनलाइ आफादखौबो बुंनानै हरदों जे एबसुआ मोनसे बिबान लानानै थांदोंमोन जे थुनलाइ आफादा एबसुजों रायलायनानै खामानिखौ आवगायबा हामगौमोन। बिनि अनगायैबो गुबुन गुबुन लेयाराव गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरनिसिम हाग्रामा महिलारी बिथाङा थांनाय फेब्रुवारि मार्च दानाव जोंनो गोबां माखासे मेसेज हरदों आरो बे प्रक्रिया किन्तु बन्द जानानै दङमोन। दा जुलाइ दाननि जोबनाय फारसेथिं बिसायख'थिया सेप्तेम्बर दानाव फैगासिनो दङ। बेखौ लानानै हाग्रामा महिलारी बिथाङा आरो मिडियायाव बुंबाय जे खौसेथिनि जि बाथ्रा, रायलायनायनि जि बाथ्रा, आङो रेडि दङ जुदि इउपिपिएलआ आवगायबोयोब्ला। आरो इउपिपिएलनि आफादगिरि बिटिसिनि आथिखालनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो बुंबाय जे हारिनि सार्थआव माहारियारि आफादफ्रा जिखौ हांख्रायदों बे हांख्रायनायखौ बिथा खालामनानै आंखौ सनमान होयो। जातीय संगठना जि लुबैदों आं बेयाव एकमत। बेखौनो लानानै दहाय बुंनाय बायदि जे 13 जुलाइ आरो 3 आगस्टआव खेबनै बर' माहारियारि आफाद गौथुमफोरा जिरायबाय, सावरायबाय, मोननै थांखि लाबाय। माहारियारि गौथुमफोरा जों एक आरो ज' खौसे लोगो नांनानै हाग्रामा महिलारी बिपिएफनि आफादगिरि आरो इउपिपिएलनि आफादगिरि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांमोननो थोंजोङै लाइजाम हरनाय जाथों आरो बिथांमोनखौ आलादा आलादायै गासै 16टा माहारियारि आफाद गौथुमफ्रा रायलायगोन। रायलायनायनि एजेन्डाया मा जागोन बे टेबोलाव जेला रायलायगोन अब्ला जों तयार खालामगोन। खोथाया बेखिनियानो स्पष्ट आरो मोनसेल' एजेन्डा, बे जाबाय खौसेथि। दा बे खोथाखौ लानानै 5 आगस्टआव जोङो लाइजाम हरबाय। लाइजामनि रिप्लायाव हाग्रामा महिलारी बिपिएफ हान्जानि दोलोनि सासे पाब्लिसिटि सेक्रेटारिया फोसावदिं नेहाथारिया जोंनिसिम रिप्लाय हरदों। रिप्लायाव मा दङ जोङो बुंजोबनो नागिराखै आरो बे रिप्लायखौ लानानै जों बिथांमोनजों जगाजग खालामफिनगोन। अलरेडि दहाय बुंनाय बायदि प्रमद बर' बिथाङा बे आफादफोरजों रायलायनो थाखाय बिथाङा माने थांखि होदों बा रायलायनो थाखाय बिथाङा गनायथि होदों। खोब गोख्रैनो बिथांजों रायलायगोन। 12 आगस्टनि सिगां बे रायलायनाया मोन्नैबो दोलोजों जानांगौ आरो गुबुन गुबुन जि आनसलिक दोलोफोर दंबावो, एपिबिनि खोथा गुबुन गुबुन, बिसोरजोंबो जों उननि पर्यायाव रायलायगोन। दा गिबियाव 12 आगस्टनि सिगां प्रमद बर' बिथांजों हाग्रामा महिलारी बिथांजों आलादा आलादायै मोन 16 आफादा जोङो रायलायगोन आरो रायलायनायनि आधाराव बिनि उनाव मा जायो जों 12 आगस्टनि उनाव बेखौ फोरमायगोन। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जि मोनसे जोंनि गावनि अस्तित्व रैखाथि, हा हुनि मोनथाय, संबिधानिक आरो राजखान्थियारि जि अधिकारखौ लानानै जों आन्दलन खालामनानै जि मोनसे परिबेस मोनबाय, बे एरेन्जमेन्टखौ जोङो मोजाङै जुदि जातीय सार्थआव, ओनसोलनि सार्थआव 25 लाख जाति जनगोष्ठीखौ जोङो बिदा फंबायजों लाफानानै बिग ब्रादार हिसाबै जों जुदि थांनांगौब्ला, जोंनि ग्रेटार इन्टारेस्टखौ जों जुदि लानो थांनांगौब्ला, जोङो बर' माहारियारि आफाद गौथुमफ्रा जों खौसे हाबा मावदों आरो आनसलिक राजखान्थि दोलो बिथांमोनाबो खौसे हाबा मावनांगौ। थांखिया अकल क्षमता, पावार आरो बेल' जानाङा, थांखिया ग्रेटार इन्टारेस्ट, जातीय इन्टारेस्टआव जानांगौ। जों रावखौबो सोंखारिनो नागिराखै। मिडियायाव गोबाङा गोबां बुंदों जे 2020आव मानो खावलायासै, सोरबाया बुंदों जे दा मानो खावलायदों। बांद्राय अभार कन्फिडेन्स, आत्मबिस्साखिया मोजां नङा। जोंबो आथिखालनि दानि परिबेसाव सोर दोलोनि अस्तित्व, सोर दोलोनि पजिशन आरो बेसेबां स्ट्रेंथ जोंबो बयबो मिथिगौ। न' डाउट बयबो दोलोआ गावबा गाव फुल कन्फिडेन्स लानानै फिल्डआव नामायो। जोंहा बेयाव जेबो बुंनो गोनां गैया, जेबो बादा होनो गोनां गैया। किन्तु जोंनि उइकनेसा मा, जोंनि स्ट्रेंथआ मा, जोंनि गोहोआ मा, जोंनि लुजारा मा, जोंहा मा दुर्बलता दङ, बेखौ नोजोर बोनानैसो जातीय सार्थआव जोङो बड'फानि आदर्शजों खौसेथिनि बे मोन्थोरखौ लानानै जों हाबा मावनो थाखाय हांख्रायदों।
बाकी रेसपन्स आरो रेसपन्सिबिलिटी बिबान आरो दायित्वआ दैदेनगिरिफोरनियाव थाबाय मोननै दोलोनि आफादगिरिनियाव थाबाय आरो हाग्रामा महिलारी आरो प्रमोद बर' मानगोनां बिथां सानै बिथांमोननियाव थाबाय जोङो नेनानै थागोन आरो सावरायनायनि उनाव 12 आगस्टनि उनाव जोङो मोजाङै जोंनि गासै आफादफोरखौ लाफिननानै जों सावरायनायनि उनाव जोङो थांखि आजावनानै उननि हाबाफारिखौ बे प्रक्रिया बबेसिम जाखो आरो मा जानानै मासिम सहैखो जों बेखौ गुवारै फोरमायगोन गोजोन्थों गावबागाव दोलोआ गावबागाव नीति आदर्शजों खामानि मावो बे बाथ्राया स्पष्ट किन्तु फारसेथिं खौसेथिनि मोनसे जि प्रक्रिया जि प्रसेस जि माने हाबाफारियाबो सोलिबाय थादों आरो बे प्रसेसखौ 2024 आव जि बन्द जानाय प्रसेसखौ दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद बा XBLT XNDB बा 16ता आफादा जागायफिनाखै बन्द जाबाय जोंबो सानबाय जे दोलोआ हान्जाफोरा गोसो गैलायलाया जानांगौ बा बिथांमोननि गेजेराव बे आदर्श नीतिखौ लानानै बे पइन्टखौ लानानै रायलायफिननो हायाखै जानांगौ बा बायदिसिना थासारि थानो हागौ नाथाय बिथांमोनानो जागायफिनदों हाग्रामा महिलारीया फिन मेडियायाव बुंफिनबाय जे एबसुआ बिबान लानानै थांदोंमोन किन्तु बे बिबानखौ मावफिनासै आरो दिनैबो आं हास्थायफिनो जे एबसुआ गावनि दायित्व बिबानखौ मावफिननांगौ आरो एबसुआ बे हाबाफारिखौ मानो हारसिं मावनो बेखायनो 16ता आफादफोरखौ लानानै जोंनि गार्जेन आफाद बर' थुनलाइ आफादनिफ्राय लानानै गासै आफादफोरखौ लानानै हाबा मावदों हाग्रामा महिलारीनि बे आपिलखौ खोनानानै प्रमोद बर' बिथाङाबो रिप्लाइ होदों जे गोबां जोंनि गेजेराव घात प्रतिघात बिसास अबिसास थासारि दङब्लाबो माहारियारि आफादा माहारिनि खौसेथिखौ जुदि हांख्रायदोंबा आंबो बेयाव माने सापर्ट दङ जोंबो रायलायनो थाखाय गोसो दा मोननैबो दोलोनि सानै मुरब्बिया जेला गोसोखौ फिन बिथांमोना बुंफिनबाय आरो जातीय संगठननि फाफ्लियाव बिथांमोना खौसेथिनि जि प्रसेसखौ आवगायलांफिननायनि थाखाय बिथांमोना जेला नारहरफिनबाय जोङो 13 तारिखआव जिरायनानै मोनसे लेभेलाव जों सरसा खालामबाय जे बे प्रसेसखौ जों लांफिनो ना लांफिना लांफिनोब्ला माबायदि जागोन आरो लांफिनाबा मा जागोन बयबो मतामत होबाय जे बे प्रसेसखौ आवगायफिननांगौ खौसेथिखौ जों लुबैयो हारिया ओरै आरो गोबां जाबावनांगौ मोनबावनांगौ आवगायलांबावनांगौ दङ गेरेमसा माहारि दानायनि बाथ्रा बायदिसिना जोंनि जेंना जेंसिनि बाथ्रा अधिकारनि बाथ्रा आरो बेखौनो साबसिन महर होनो जोङो 3 आगस्टआव गुवाहाटीयाव जिरायनानै बे खालिनो जों थांखि आजावबाय जे गिबियाव प्रमोद बर' बिटिआरनि चिफ मानगोनां बिथांनो बा UPPLनि आफादगिरि बिथांनो लाइजाम हरनाय जाथों बिथांजों आलादायै थोंजोङै रायलायगोन हाग्रामा महिलारी बारग' BTCनि चिफ आथिखालनि BPFनि आफादगिरि बिथांनो थोंजोङै लाइजाम हरनाय जाथों बिथांजों आलादायै रायलायगोन आलादा आलादा रायलायनायनि उनाव जोङो नांगौबा ज' खेबसेनि उनाव रायलायगोन किन्तु इन द मिन टाइम 3 आगस्टआव जों रायलायबाय जोङो लाइजाम हरनो थाखाय रेडि खालामनानै दोनदों आरो जों 5 तारिखआव लाइजामखौ हरबाय भाया मिडिया बयबो मिथिदों जे खौसेथिनि थाखाय मिटिङा जाफिनदों सिद्धान्तबो जादों किन्तु बे समावनो हाग्रामा महिलारीनि जे हान्जा BPFनिफ्राय 22 जन बिजाथि फैबाय थानाय BTC इलेक्शननि थाखाय बिथांमोना फोसावनानै होबाय जोङो एसे आनइजि फिल खालामदों खालामाखै नङा जे खौसेथिनि जि प्रसेस गावनो हांख्रायदोंमोन दा मानो हठात करि बेबायदि बिजाथि फोसावलायनाय परिबेस जाखो एसे नेबावनो हायोमोन जों दा सोंखारिनोबो नागिराखै बुंनोबो नागिराखै बे बिथांमोननि दोलोनि सिंनि इसिंनि बाथ्रा जे मा परिबेस परिस्थितियाव बिथांमोना बिजाथि फोसावखो जों इन्टारभेनसनबो खालामनो नागिराखै हस्तक्षेपबो खालामनो नागिराखै जोङो 12 आगस्टसिम आशाबादि जोंहा दाबो जों आत्मबिश्वासि जों नेनानै दङ बिथांमोनजों जों सावरायग्रोगोन बिथांमोना जोंनो लाइजाम हरदों बिनि सायाव जों दा सावरायबावगोन आरो UPPL दोलोनिफ्राय थोंजोङै रायलायनो थाखाय बिथांमोना जोंनो प्रस्ताब हरदों बे गासैखौबो लानानै 12 आगस्टनि सिङाव मा जादों 12 आगस्टनि उनावसो जोङो इसिङारि बायजोआरि गासै बिथिंखौ जोङो बुंफोरनानै खोथाखौ स्पष्ट रायजो राजानो मिथिहोगोन दिनै मिथिहोनांगौआ जाहैबाय मोननै दोलोनो जों लाइजाम हरबाय इन द मिन टाइम केन्डिडेट फोसावलायनाय जाबाय थेवबो जोङो दाबो आशाबादि दाबो जों बिश्वासि आरो बर' रायजो राजाफ्रा बेखौनो सोंदों खौसेथिनि जि प्रसेसा फैमाल जाबाय नामा माने खौसेथिनि जि प्रक्रियाखौ जेरैबायदि एबसु साहित्य सभा XBLT XNDB
गुबुन गुबुन आफादफ्रा जायखौ आङो नाम लाजोबनो हायाखै 16ता बिराद गोलाव जायो बे आफादफोरा जि प्रसेसखौ लादोंमोन बेयो मा जायाखै दा बेखायनो जों दिनै लाइजाम हरनाय आरो बिथांमोननि जि रेसपन्स मोननैबो दोलोआ रेसपन्सखौ हराखै नङा हरदों आरो 12 आगस्तसिम मा जायो दिनै 9, 10, 11, 12 सानथाम दंबावो बिनि उनाव 12 नि उनाव जोङो स्पष्टयै जों बेखौ बुंगोन जाबाय बे फेसबुक पस्टनि गेजेरजों स्पष्टयै बुंदों जे राजखान्थिनि जि दा मोनसे परिबेस आरो जि मोनसे माहल बेयाव बयबो केम्पेइनाव ओंखारबाय इउपिपिएल दोलोआबो केम्पेइनाव ओंखारदों बिपिएफआ केम्पेइनाव ओंखारदों बिजेपिआ ओंखारदों आरो जों खोनादों जे बेयाव कंग्रेस गेलेगोन माने अखिल गगैनि पार्टी गेलेगोन गोबां दङ आं नामखौ लाजोबनो नागिराखै बयबो गावबा गाव खोथा बाथ्राफोरखौ लानानै गावबा गाव एजेन्डा आरो पलिटिकल कार्ड हिसाबै दिनै बेयाव बायदिसिना इस्युफोरखौ थ्र' खालामदों दिनै गासैबो हान्जानि माने खुगायाव हा पाट्टा होगोनानो मेन माने बिथांमोननि एजेन्डा दा बेखौथ' रायजोआ बिबेचना खालामगोन दा खोथाया जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफादा स्पष्ट जे जि मोनसे पलिटिकेल दा मोनसे काउन्टार आरो माने बिसोरनि जि डिबेट जालायलायदों जों जातीय संगठन हिसाबै माहारियारि आफाद हिसाबै राजनीतिक दोलोजों दोलो बिथांमोननि नांलायनाय बिथांमोननि जि कनफ्लिक्ट बिथांमोननि जि मोनसे डिबेट बे अपिनियनाव जोङो हाबनानै बे परिबेसखौ जोङो गुबुंले खालामनो नागिराखै डेम'क्रेसियाव डिबेट क्रिटिसिजम डिसकासना थायो खालि खोथाया स्पष्ट बेनोल' बिटिआरखौ लानानै 6 सिडुलखौ लानानै ट्राइबेल बेलेन्स ब्लकखौ लानानै हा हुखौ लानानै जाय सरकारानो फैया मानो थांनाय समाव जि सरकारफ्रा दङमोन बिथांमोना गावबा गावनि सरकारनि एजेन्डा पलिसिजों हाबा मावनांगौ अधिकारखौ होनांगौ अधिकारा गावबा गाव आयेननि आधाराव जागोन बेलेन्स ब्लकनि आयेननि अधिकारा मा बुङो प्रटेक्टेड क्लासआ मा बुङो 6 सिडुलआ जोंनियाव जि मोनसे एरेन्जमेन्ट दङ बे एरेन्जमेन्टनि स्पिरिटआ मा बुङो बे गासैबो फिदै आयेनफ्रा संबिधानाव लिरनाय दङ सांबिधानिक भाबै बेखौ मोनसे रैखा कवच होनानै दोनदों बर'आ ट्राइबेला बेयाव अधिकार मोनगोन नान बर'नि अधिकारखौबो बेयाव दोननाय जादों मोनबा अपेन सिट मोनबा माने जेनेरेल सिट दोननाय जादों आरो बाकी अधिकारफ्राबो बेयाव दङ बेखायनो बे खोथाफोरखौ बुंनानै कनफ्लिक्ट खालामनायनि खोथा गैया खोथाया जाहैबाय स्पष्ट जे कुनु कारनाव जोंनि जि अस्तित्व जोंनि जि थामोनथा जोंनि जि रैखाथि बेयाव जाहाथे रावबो जाहाथे हार्ड खालामनानै पलिटिकल कार्ड बाहायनानै जाहाथे इलेक्शन केम्पेइनखौ खालामा डेभेलपमेन्टनि एजेन्डा लांनो हायो गुटेइ इन्डियायावनो सोलियो आसामावबो सोलियो माखासे आसनि स्किमनि एजेन्डाखौ लानानै बुंनो हायो जोंहा बुंनो गोनां जेबो गैया किन्तु बे जे माने गुबै जि मोनसे अस्तित्व जि भिटि जि बिथा बेखौ लानानै जाहाथे रावबो पलिटिकेलि जाहाथे गेम खालामनानै बेयाव माने पलाराइजेसननि जाहाथे पलिटिक्सखौ खालामलाया बे खोथाखौ जों स्पष्टयै बुंदों आरो बे नीति आरो आधारावनो जों थागोन मोनफ्रोमबो राजनीतिक दला राजनीतिक व्यक्तिया बिसोरनि एटाक काउन्टार एटाक बिसोरनि डिबेट आरो बिसोरनि जि अपिनियन बेयाव एबसुआ सानफ्रोमबो अपिनियन होबाय थानांगौ एबसुआ सानफ्रोमबो माने पार्टिसिपेट खालामनांगौ बेबायदि नङा खारन एबसुआ इलेक्शन गेलेयाखै एबसुआ पलिटिकल पार्टी नङा रायजो राजानि लुबैनाय हास्थायनायखौबो एसे जोङो रेसपन्ड खालामदों किन्तु जों बयबो बिबेचनाबो खालामनांगोन राजनीतिक दलफोरनि बे नांलाय खमलायाव जों हाबनानै जों मानो गेब्लेनो किन्तु जोंनि जातीय स्वार्थ जातीय अस्तित्व 6 सिडुल बेलेन्स ब्लक हा हु बिनि जुदि रैखाथिनि जुदि थ्रेट फैदोंबा बेयाव जोङो बिबान लागोन बेनिफ्राय जों कुनु कारनाव दोरोदा दा बेखायनो बबेयाव एबसुआ अपिनियन होनांगौ स्टेटमेन्ट होनांगौ कमेन्ट होनांगौ बबेयाव होनाङा रायजो राजाफ्राबो मेलेमजिबिफ्राबो स्ट्रिक्टलि थिक खालामनांगोन कारण इलेक्शना मोनसे टाइमाव फैगोन मोनसे टाइमाव जोबलांगोन इलेक्शनाथ' 12 मास जाया सेप्तेम्बराव इलेक्शन जागोन बिनि उनाव सरकार जागोन बिनि उनाव बे परिबेसा गैया जागोन दा सोरबाया बुंबानो जे अस्तित्वआ गोमालांगोन अस्तित्वआ जोबगोन बिदिथ' खोथा नङा आरो बेखायनो अस्तित्व रैखानि थाखाय एबसुआ जेब्लाबो दङ कुनु कारनाव कुनु आयेन बेयाव जाहाथे डाइल्युट जाया कुनु बेबस्थाया एरेन्जमेन्टआ जाहाथे डाइल्युट जाया एबसुआ बेयाव
जोङो मोनसे प्रहरी बा नोङो जोङो माने माने वाचडग हिसाबै जों गसंनानै दङ जातीय आफादफ्रा गसंनानै दङ आरो बिनि थाखाय जोङो 1% बो जोङो कमप्रमाइज खालामा बे खोथाया जोंनि स्पष्ट